हेलो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै 14 आगस्ट बारा जाबाय समबार। जों गामियाव दिनै सासे रुंसारि जालांबाय। बे जोंहा आनै जायो आरोना, बिस्रा माने दिनै आनैया रुंसारि जालांबाय। स' बेनि थाखायनो सावनो थाखायनो जों दा लाहार फाहार खालामगासिनो गाइसमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायलांदो आरो अननानै शेयार खालामनानै होबानो जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आरो नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांबानो जाबाय गाइस, आरो जेसे हायो शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। स' गाइस, बुंनो थाङोब्ला दिनैनि दिना बिथांमोननि थाखाय जोबोद दुखु गोनां। न'खरनि सुबुंफ्रा एथबां फाहामनो नाजासेयावबो नाथाय फाहामनो हायासै गाइसमोन। थ' बिथांमोनहा गोबां जायगायावनो लांदोंमोन, नाथाय डाक्टारफ्राबो बेखौ हाला होननानै बुंहरदों। स' गाइस, आरो आं बांद्राय बुंनो सानला। स' आं बेखौनो बुंनो सानो, मादैनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथोंसै, बेखौनो आं आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। Sanda. Tam. Rajinan sila ora. Rajinan 우리 포송 날로. Ya bunuh lagi. Ayo. Video dah kerja gini. Tuh, gitu. Kenang gini. Goyang. Coba satu lawan. Nanggon masih
सावजासिम सावदो जाबाय खोमा एसे बैसिम गिदिंफैबावदो सनजाया बैसिम गिदिंफैबावदो दे जागोन दे बे मनायाव थाव गैलामोन Mày thầu đây, đây là đồng nào để mày thầu. Đây. Đây này. Air kulungan kan aku nanam dulu. Mangga. Siapa? Kau ini kasar kenapa? Oi, gina. Gila sih ini harus nih. Oh, itu apa bang saya? Apa lagi? Oh ini gila sekali. Gila sore gila kapan? Arune kok pindah mendiok sakar nambau. Wah, semua. Avlayıcı Hamcı Otolaba avlayıcı Hamcı 그 타이레 난관은 리원하는 왜 우아가지고 카페에 타는가 가서 접시 위에서 뭐라다 아마 그좀 우리가야 그 길쭉 한 번. 아, 뭐 동파는 와 그 칸 주는 거. 그 우아야 칸으로 가요. 길이 빠져. 바라 분한 랑배 저희는 많고. 만티하고 잡히 하이라는 아침 잔 Kusuma. Pangal mar bira khinu